दायो जोङो ना सारदों आरो नै हेला मादैया ना सागासिनो दङ नै जों फाख्रिबारियाव आलासि जाफैदों जों फुवानजाव माने जों ओंखायनो जों नाखौ नायफैदों आरो ना सानायखौ ना हमनायखौ नायफैदों नाखौ माबायदि हमो माबायदि खालामो नै दाउ माने बे दाउनि दाउनि ख'जों ओरै खोबना होनानै नाखौ हमसिगोन मोनबानो लोगो लोगो ओइलाय नायानो सिन दोंसोयाव दा नाया ओइलाय बेयावनो दङ नै खारसोदोंमोन ओइलाय आबो ओइला मोनसिगोन नायाबो नै बेले दङ फैयाखै नै बे नायालाय फख्रिथिंसो फख्रिनि आरो दंबावोदां मेरला बेयाव दंबावो बे पलेरालाय सोरनि नोंनियानो नै बेखौ माबायदि बनायदों माने आरो बेखौ उनाव बोखारफिनगोन नैबेयाव जागोन बर' पाब्लिक कनभेन्सन गेरजा जागोन गेरजा गोदोरानो जागोन सिगांनि बायदियानो बेखौ गामिनिया मावगासिनो दं गेटआ नैबे गेट माबायदि गोजौ बनायगोन आरो बेयाव अनेक माबा माबि बेयाव दिंगोन आरो माबा माबि होगोन बेयाव ना दङ नैबेयाव बर' बाप्टिस्ट कनभेन्सन सभा जागोन बेयाव नोंथांमोना फैनो हागोन 2, 3, 4, 5 2 तारिखनिफ्राय 5 तारिखनिफ्राय सेम जागोन आरो जोबनाय लास्टआ 5 तारिखआव जोबगोन आरो सिगाङा 2 तारिख सिगां आरो जोबनाया 5 तारिखआव जुदि नोंथांमोना बर' बाप्टिस्ट कनभेन्सनाव फैनो हागोन आरो बेयाव गोजान फरेननि फैगोन आरो मोसानाय आरो अनेक बायदिसिना नुगोन माबा माबि जानाय अनेक जानाय बुस्थुफोरबो मोनगोन आरो बेयाव सिगारेट फाननो मोना बेयाव जुमायबो फाननो मोना सिखरबो फाननो मोना
सिगारेट फानबाला 2 लाख 3 लाख फाइन होनांगोन फाइन आरो सिकरबो फानबाला बेयाव 10 लाख फाइन होनांगोन बेथ' नङाना बेथ' बेलेग ना बेथ' आरो बासायगिरि प्रप'जिसननि नाजावनायनिसो बिथ' बेनिखायसो बेयाव जौ लोंनाय आरो सिगारेट फाननाय बे बायदिसिना मोना सिगारेट फानबाला 3 लाख फाइन होनांगोन बेयाव अफिसाव 3 लाख जेनेबा नों बेयाव पेकेट 2 3 4 फानबाला बेयाव फाइन होनांगोन 3 लाख फाइन बेयाव जानला मानला मोना बेयाव जोंनि जिसुखौ नाजावनायनि बेयाव प्रग्राम जागोन ना बेनिखायसो बेयावनो बै साहा दखान गामिनि मण्डलिनि साहा दखान ओमफ्राय बेयाव आरो जागोन दानिया बेबायदिनो बनायसिगोन थोरिनि बनायसिगोन दां बयावबो थोरिनि हा बेयाव थोरिनि बाला मोजां जागौमोन सिलपारनिबा मोजां जाया सिलपारला ओरैनो दै जमा जानानै गैलांगोन नैबेयावबो जागोन बेन्देल गावगाय बेन्देला एकदम बहा थांनाय नोंसोरो बहा थांनाय सनाय बाथाबारि माहा बहा फैदों बे गामियाव मानि थाखाय ओरैनो गिर्जायाव फैनायमोन नंगौ सोर आलासि जानो लिंहरदों नोंसोरनो फैनाय ना लिंहरदों नङा नोंसोर फैनाय ना लिंहरनाय गिर्जायाव फैदों नंगौ आरो हाबाया माला मा तारिखआव हाबाया हाबा नंगौ मा तारिखआव हाबाया मा तारिखआव मोन बावगारबाय हल्ल 16 जों जायो सनाय बाथाबारियाव फैदों आरो ओरैनो बर' बापटिस्ट कनभेन्सनखौ नायफैनायमोन बेनिखायनो जों नायनो फैदों आरो माबायदि जागोन माबायदि जायगाया मोजाङानो जायगायाबो बेनिखायसो नोंथांमोना बर' बापटिस्ट कनभेन्सनाव फैनो नांगौ 2 तारिखनिफ्राय फार्स्ट 2 तारिखनिफ्राय ओमफ्राय जोबनाय लास्टआ 5 तारिखआव 5आव नोंथांमोना बाक्सानियाबो फैनांगोन चिरांनियाबो फैनांगौ क'क्राझारनियाबो फैनांगौ माने डाइरेक्ट लकेसनाव मोनगोन माबा लकेसनाव सनाय बाथाबारि डाइरेक्ट लकेसनाव नागिरबानो मोनगोन सनाय बाथाबारि बेयाव बिबिसि कनफारेन्स जागोन बर' बापटिस्ट कनभेन्सन सभा जागोन आरो नोंथांमोना गासिबो फैनो हागोन बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना ला आं गोदान भिडिअ लाबोनो हागोन जयपुर हारिनि